गिबियावनो आंनि इन्ट्रेस्टनाव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव गासिबो बरायफिननो थाबाय लोगोसे नै दिनै जोङो केलेन्डार सुट लानो नागिरदों नालाय बिनि थाखाय जों फुजाखौ होग्रोनाय जाबाय ओमफ्राय दा नै गासिबो फुजाखौ होगासिनो दङ ओमफ्राय जोबफ्रामबायानो दा जों बिनिफ्राय लकेसनाव थांसिगोन नोंथांमोन माने जों हनुमान मन्दिर सिङावसो दंथ' बिथांनि चेनेला थाबैनो जोबोद मोजां ग्र' जादों जोंबो नायगासिनो आसा खालामो नोंथांमोनाबो बर'जों बर' सापर्ट होलायगोन होननानै ओमफ्राय दिनैनि जिखिनि टपिक लादों बेयाव जोंहा मोनसे केलेन्डार बरननाय आखायाव लादों थारमाने बे केलेन्डारनि नामा जागोन अनजालि बिथांमोनानो केलेन्डारनि मेन सोर दं थारमाने मा होनो फट' एलबामाव थागोन ना नोंसोर आरो ना बिथां मिस्टार बिक्रम ओमफ्राय लोगोसे जोंना जौगाफुनाय सासे एक्ट्रिस दंफैयो दुखियाजुलिनि बिथाङा जायखौ बुङो आलारि सरगियारि बिथाङा बिसम्बि फिल्मावबो दं आरो गोबां एलबामबो दं बिथांनिया बिथांखौ हांख्रायनानै लाबोदों बे एलबाम एलबाम माने केलेन्डार बरननायाव आरोखि जोंनि बर'नि केलेन्डारफ्रा गोमालांनो हमदों बेनिखायनो जों सानदों माने जोंना बेफोरबायदि केलेन्डार थादों जों बहाबा दखानफोराव थांबा जों गुबुन हारिनि बा गुबुन माने प्रडाक्टनि बा गुबुन दखानफोरनिसो जों केलेन्डार नुयो नालाय जोंनि बर'निबो थायोबा जों नुनानै जों गोजोननाय मोनगोन बेनिखायनो जों माने जियानो जा सोलिगोन सोलिया आसा खालामो रायजोफ्रा अनसायना लागोन होननानै नोंथाङा मा सानो सोलिगोन ना सोलिया सोलिगोन निस्सय एकदम जोंहा गासै बर' हारिखौ साननो थाङोबाथ' जोंना बे नों दा बुंनायानो गोमालांनो हमबाय आरो गोमाबायानो हमबाय नङा गोमाबायानो फ्रायानो दा जों दा नुनो मोनसै दखान मार्केटफोराव नुनो मोनसै बांलानि असमियानि इंराजिनि बेफोरखौ नुनो मोनसै खिन्थु बर'नि आङो जोबोद खम नुनो मोनदों बेनिखायनो जि थांखि लादों जोबोद मोजांखौनो लादों आसा खालामो आरो इयुनाव साबसिननिफ्राय हामसिन आरोबाव जों थांखि लालांनो हागोन रायजो राजा नोंथांमोननिसिम जों बेखौनो बोर बिहरनाय थाबाय गोजोन्थों आरो नोंथांमोना सोंबाय थायो आंनि जायगाखौ आंना धेमाजि डिस्ट्रिक्ट नैबे जेंखावनाबो जोंना एखे डिस्ट्रिक्ट ओमफ्राय जोंना आर्टिस्ट हिसाबै जों बुंनो थाङोबा जुनालि दं लिपिका दं समायना दङ प्रबिन बर' जों गासिबो जोंनि धेमाजि डिस्ट्रिक्टनो गोजा गासिबो नोंथांमोना माने फ्रायानो मिथियो बा फ्रायानो मिथिया खिन्थु जोंना डिस्ट्रिक्टआ एखे जाजोब्बाय बिक्रम एक्टरनियाबो डिस्ट्रिक्टआ एखे खिन्थु डिफारेन्स दं एसे जेनेबा 8टानिफ्राय फैयोबा 12टासोआव जों बिसिनि न'आव मोनफैनाय आरोखि बिदि आरो खिन्थु डिस्ट्रिक्टआ एखे माने जाहैबाय जोंनि गगामुग एरियायाव जोंना दखरसे बर' गामि दङ ना दखरसे बुंनो थाङोबा 75टा गामि दं जोंनि गगामुग एरियायाव ओमफ्राय बिनिफ्राय गेजेर ससेयालागै 100 किल'मिटार जायो माबा मोनसे नैबे जेंगावमोननि जायगासिम सिमेन्ट सापरिसिम 100 किल'मिटार जायो बे गेजेर खिनियाव माने दंबाबो एसे लेथेर फेथेर दं आरो गामि दरफा दरनै दं आरो बिदिनो न'खरनै न'खरथाम बेफोरबायदि देर दङ होमबाबो माने बेखिनिखौ बिराद गिदिर गेप्स आरो बेखिनियाव एखे डिस्ट्रिक्टआव माने थाब मोनहैयावा होमब्ला 2 घन्टासो 2 घन्टा लायो दे 2 घन्टानि लामा स' रायजोफोर आसा खालामो जै बर' हारिनि जै आरो लोगोसेनो बिथांनि चेनेलखौ साबस्क्राइब शेयार लाइक खालाम बे आंनि नोंथांमोननिसिम गुरै खावलायनाय जै हिन्द आंनि केलेन्डार सुटआव नै बिनानावमोना फैफादों आंनि ख्रिस्टियान जाया नोंसोरखौ जे बोसोरसेनि थाखाय जोंनि बर' रायजोफ्रा नायबाय थासिगोन माबायदि मोनदों दा मोजां मोनदों ओंखारबाय थानो मोनदों बेरायबाय थानो मोनदों नङा केलेन्डार मोनसे बानायनाय लोगो लोगो केलेन्डारा सोरनिबा न'आव थानाय लोगो लोगो बोसोरसेथ' नायबाय थागोन ना बेखौ नोंसोर माबायदि मोनदों होनदों जोंखौ नायबाय थानो बेलेगा नायबाबो नायाबाबो फुङाव सिखारनायावनो नायगोन जोङो फुङाव सिखारनानै दिनै खै थारिख जाखो खामानाखै गावनिखौल' लाबोना जानो नामा इलाय आंना सिगां गोबावसो रावखौबो थाल लाथाराखै माथो बिसोर जानाया रावखौबो थाल लाथारा माथो सम गैया जि जादोनो रावखौबो मिथिजाया नायाखै माने दा नै जोंना दिनैनि सुटआ जोब्बाय लारि फैगासिनो नै गारिफ्रा गंसे गंनै गंथाम गंब्रै गंबा गारि दा नै दिनैनि सुटखौ जों जेनथेन शुटिं लागनो हाबाय आरो होमबाबो जेनथेन मायो सावगारि लानो टाइम दंबावो आरो दासो
बा दिनै आंनि ब्लगा दिनैनि ब्लगा एसेखिनिमोन सेकेन्ड शुटनि थाखाय बे फैलायबाय शुटिं नङा दै केलेन्डार शुटसो रायजोफोर